Hello, sir. Ha, Sir, no lam sugo sang satini ko buroko kuno tin sir. serang sati nai tong nai haste ni joto lokuna ni kaka hamya pharo. Sir, tini to hayong hapu sarong ni shal. Tini ni bahai klai ka to ka sir. No tino to Tripura ya dilis dumani. Jeng Delhi won oro ko katika tini to orok jeng koglam salaina bagai phaika bubagara tongo ang tongo hangya kai tai tini state minister boromganang biseketu deborma tongo tai tini XCM tabung MDC Purna Chandra Jomatia tongo jeng tini oro tongkotokena katika tamka oro to wal indigenous tini kuno rally bo ungya aipana tini hastene lukurok baibak sano singba bor baibak sano enjoy khai tongo kai abon bagai sing message bore ka lukurong no ingka kai tinin salto motamuti sing kaham kano soldi ka kati kata Nini buba garne tai ni elput ni picture no mani ya gulo Tripura ni jota social media ka buma ko ka thai tongkha je daily wo high level meeting ne bagai thangja buba gara tai state minister tai nang bai thang sir abus kang tai bishi election Delhi thangman purpose ki bishi election da sir jeng BC election abaka chin secondary jeng je tripartite accord je khlaimani o accord no implement khlaina bagina se seng program sana jengoro election ka abo secondary প্রথম চিনি মানথাই ত্রিপুরা সানি যে মানথাই অবনতি সং কক সানাই তারপরে সে BC ইলেকশন जों ताम खायने खाया आबन परे कक सानाय प्रथम का चिनि जे मानथाय तंमानि आफु बरक जे इमप्लिमेंट खायनानि हिन जे सामान तांगि तापसु जरे इमप्लिमेंट खालायजेया अबनतैनो कगला मुंगनाय इनका काय जों अबन न नासिंगलि तंगो चिनि बरम गनां चिफ मिनिस्टार चिनि हास्तेनि तिनि ताहे दिल्ली फाइसा फाइके इमार्जेंसी कान कबो इनका काय जों सम्भवत खानारगो चिनि मिटिं आसुक जागनायता Sir, edisi election ka hay koto election lai thangka. Tripartite accord ungmani bishni ka wi thangka. Edisi ka hay koto election no se Tripartite accord implement ni bagay mungsa step na jaga central government ni bakhak dai. Biskani bisi election no tikle Tripartite accord ni bagay central government kada khano lukuru ni kama sumung sir. Tini council election ni porewo राजनीतिक हावा त्रिपुरा राज्यनि टोटली चेंज संगै थांका नखा जे त्रिपुरा हास्तेनि लुकुरक बंनि मानथायनि बागै त्रिपुरा सारक जत्तन बुबागरानो न लगिरिखा এবং बुबागरानो खा फुरजाके कप्लाय बखाया এবং আগেनि सेतेबो फानचिनि राखा आबोनि बागैनो बुबागराबो खम मुंजाखा चिनि मानथायनि सभा जों ताबो तेबो कराक खायै तेबो फानखे कक सानानि जों फानमानखा हेने बुबागरा वानसुक दंगो का आबोनि बागैनो बरक जोंनो सेन्ट्रेलनि गभर्नमेन्ट हयते जोंनो साका जे जों नरगबे कक सालायनानै नायो मुसुंगो जों आगिबो मालायखा गोबांमा जरा 2 बोसोर लायै थांका चिनि बोखा रबमानि तेबो रबनि दंगो ताबो चिनि दफानि बरनो जों कग्रिजाक चिनि मानथायनि बागै का आबोनि बागैनो बुबागराबो असुस्थ अंत तैनो ब दिल्ली मिया फाइसक पैका का जों ताबो कगलाम सालायनानै बागै जों रेडी एबं जों कामनो पै कक सालायनानै अबस इतिमध्येनो जों बुबागरा आं चिनि बरमगनां बिसेकेतु देबबर्मा स्टेट मिनिस्टार ताइ चिनि पूर्णचंद्र देबबर्मा जों सालायपे लेखा एकाय खाना जों जखन आसुक लायो जों फार्स्ट चिनि जे मानथाय त्रिपार्टिक एकाउन्ट चिनि जे राइट्स दंमानि अबनो जों खाना दै कगलाम सालायनाय इलेक्शननि बेपारो चिनि ताबुबो जोंनि तरफ थेके जोंनि आबनो एजेन्डाव ताबो तनिया कोता हासनि मन्त्रि अकरा दिल्लीनि त्रिपुरा फाइथेत दिल्ली ओ थांपिउका कगलामनि बागैनो बिसि इलेक्शन एलायंस अंगि मानो ओबाहाय ख्या कक नबार बुइतंग सर बोबाहाय मिया जों बरमगनां चीफ मिनिस्टारनि स्टेटमेन्ट नुखा जखन कखुमनाय रगबना कक्संफ्रु बाहाय उंनाय बिसि इलेक्शन त्रिपुरा मथाबाय आफुरु बसाका आबो उंनानै सम्भावना तंग कगलाम चलि तंग एबं साननि सालतामनि परेनो आबने काम खबर मानानि अबचिनि नजर तंग फाइका तबे जों अमक कासे सराय सरायके त्रिपुरा हास्तेनि बरना आं सानानि मुचुंगो जे चिनि बुबागरा बिन स्टेन हयतो ताबो लरिया चिनि त्रिपुरा सारं जे मानथाय जे अधिकारनि कक जों सामानि गोबां अधिकार दंगो बेखौ अब जे सामानि जों आरो हयतो ताबो लरिया एबं जुदि चिनि मानथायरिया इंकाय सिंगापुर कटालखाय वानसुकनाय एबं बुबागरा चिनि हास्तेनि त्रिपुरा सारं लुकुरंनो बो मेसेज रिनायता सर तुमु नो बिस्कन बिसि इलेक्शन नो एलायंस ना कलाक्या बा कंडीशन नो एलायंस अंगन बगै या पिछदंनो माने बो कंडीशन नो जों अरो मनो थासिंना क्लियर खाय जों साका
जे जों आरो बिसि इलेक्शन जों एलायन्स जोंना काबका सेकेंडारी से फार्स्ट जों का चिनि जे त्रिपुरा सरंनि जे मानथाय रिपेटिक एकट चिनि जे अधिकारी नानि हनि जे कक साजांमानि अधिकार न बर रिनाय दे रिया अवश्य प्रथम सराय के कक मा सालायगरानाय अमत समाधान नंमानि परेसे अल जों बिसि इलेक्शन जों एलायन्स देखायलायनाय सीट शेयरिं देखायलायनाय बखौ उलनि कक सेकेंडारी कक से ताय अबनो कालते गोबां मा इशू दङ अबनो तैबो जों कक सालायनाय दा सर तासु जते दिलु थांगे सबसग्रे मलाई ख्यानो न फेसबुक पोस्ट रोग मान नङा बा सर जों तिनि फुंगाव चिनि आगिने नॉर्थ ईस्ट ने एडवाइजर बरम गोनां एके मिश्र बाय जों मालाय लायखा कारण बिनि नॉर्थ ईस्ट नि गोबां मा जों जालनो सकमन क्षेत्र बिनि गोबां मा सामुं काहाम तांमानि दङ बय कक सालायखा ब मालायना नै फायखा का बबाय जों कायसा जागाव मालाय लायखा कगलाम सालायखा चिनि खानि दुखुनि कक बनो बसाका ब रिटियार रंगि थांबो ताबु ब कुसुक बेराम गोबां मा जागा बिनि ब सामुं तांगै मामानि बिनि यात्री दङ एकाबनो बबाय ब जों कक सालायखा काहामनो कक साका बब काहाम बनो बब जोंनो ब साका निकाकाय अमतिखाय जों तेबो गोबां मा मालायखा सबसे कपाल काहामनि कक हिंकाकाय चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिकनि बसाजे कुसु प्रीति देवी ताबु ब कथां तंखौ बनो फायु हनै दिल्ली सपायु हनै खानाय जों थांलायका मालायनानै कक सालायका बिन साका ब काहामखौ ब त्रिपुराबो वाइसा थैयासनो सिगां बेरायनानै मोसुं जागौ जों ब साका राजकुमारी नों त्रिपुरा फैका जों ब्लायका खाथं थंनाय चिन त्रिपुरा हासदेनि त्रिपुरा सरक बननो नायना मोसुं जागौ नि साका के बबे मालाय लायै जों कगलामल सालायका ब्लायखेनो तंथका जे चिनि महाराजा वीर विक्रमनि बसाजे कुसुबाय जों जे मालाय मांखा अमचिनि कपाल काहामनो हिनि जों मनसुकता सर हासन मन्दिर अखरनि खुपि साइमान मते के खना किसा हाई लेवल नि बा टॉप लेवल नि मीटिंग उंनाय आ टॉप लेवल नि मीटिंग को की त्रिपुरा था बा स्टेट नेता बो त्रिपुरा था बीजेपी एतै सेंट्रल आसलनि नि कुना त कोक्तो तं सर खना टॉप लेवल नि ना सुबजंनाय खना जों खना न चुरान तंग थानाय जे तामुंनाय उंगिया तबे टॉप लेवल नि बागैनो चिनि ब्रह्म गोनां चीफ मिनिस्टर बो दिल्ली तैसा फाइसो पेके इमरजेंसी खायै कैसिम गरा असुगलायजा एवं अब इनि हरनि बिसिंगनो डिसाइड तंनाय खाना मीटिंग साब साब तंनाय तबे चिनि बखाकटे खरक बुरि तंनाय जों जे बुबागरा चिनि ब्रह्म गोनां मिनिस्टर बिशकेट देबबर्मा आं तंनाय एकाय चिनि एक्स सीएम ताय ताबुनि एमडीसी पूर्णचंद्र जमातिया जों खरक बुरिखाय अ मीटिंग तंनाय दा टॉप लेवल नि अ मीटिंग ओ त्रिपुरा मथानि बखतै बानर नि बखातै कत डिमांड सर तो तंग चिनि डिमांड एकटा नक त्रिपुरासनि राइट्स त्रिपुरासनि अधिकार के आबोनि बिसिंगनि पॉलिटिकल राइट्स दं मानो आबोनि बिसिंगनि लैंड राइट्स दं मानो चिनि कल्चर ताय चिनि गोबां हेरिटेज आबोनि डेवलपमेंट खायनानै अबर गोबां मा दंनाय आंनो थासिंनो साका जे चिनि गोबां मा इसनो तैनो जों कक सालायनाय एवं इतिमध्येनो जों बरंनो चिनि इमप्लिमेंट खायनानै बतिके खायखाय सानो जों अबरनो अलरेडी जों बंजागो कायसा एंगो कक तुन जों याफरिका आजिनो 2 मास नागिन रिजाखा के ताबो ककखा जे चिनाबो इमप्लिमेंट बुफुरु खायनाय बा खायजागनाय दा खायजागिया अककनो जों सराय ताबुखाय जों लास सालायनाय दा खायजागिया हंगा ताम खने सर खायजांगा एंका चिनि पार्टीनि बरम गोनां जत जमारक बाय जों कक सानाय बुबागरा कक सानाय सावै जों आफरो चिनि डिसिजन जों लोकनो बुसकांगो बुजांनाय सर बेले हमबाय नि नाखुमा जरा रखा सर खानाने टॉप लेवल नि मीटिंग या गलो हाय नंबे खंगना खंफियोना सर ननबो ब्लाइक हमबाय आनो कक संमानि बागे Step into a place full of new ideas and opportunities at Techno India University Tripura, where you learn, grow and build your future. A place that truly helps your dreams become a reality.